नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनैयो सानबाय आं भिडिअ मोनसे लाबोनो होननानै ओमफ्राय दिनैयो आंनि बिजावजालिनि फिसालानि अन्नप्रसन दं आरोना लोगोफोर बेनिखायनो आं मेमरि हिसाबै भिडिअखौ बानायना दोनसै होननानै बानायबाय स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नै ओंखारखांबाय आरोना आङो बिराद गरमथारबो ओंखायनो बिदि सिम्पोलैनो गानबाय ओमफ्राय दा थांनोसै इसानाव इसान न'आ सापरियाव आरोना सापरि टाउनाव स' थांबाय थानोसै आङो दाहाय दसेनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन ओमफ्राय भिडिअखौ आं सेयार खालामलांबाय थागोन स' नायलांबाय थागोन न'आव थाग्रा दे थाया जोङो हौवा थांदों ओमफ्राय नोंखौ लांफाया आङो दै नोंखौ लांफाया आङो दे होमबा हेल' होन हेल' होन ओमफ्राय जोङो थांगोन नै गथ'खौ लांफाया ना दा बिमाजों थांगोन इयो ना गोजाना लेथ्रासो मायो साता आइसक्रिममोन सोरनिमोन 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 पाक्कायावनो हान्थुखेरायबाय सोरनिमोन नै गथ'आ आहाहा आहाहा जि मोजां मिनिखादो बेदरमोन माबा लांदो खाला मैगंफोर मा लाबोनो दे नै लांतंसोलै गथ'आनो आनतंसो गाइस नै न'आव बिसानाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै पायक संनो नागिरदों आङो पुरा ड्राइ फ्रुट्स लादो आरोना बेहाय ओमफ्राय गथ'नो पायक जाहोगोन आरो न'आव संनो नागिरदों नैहाय संनोसै अर जरायनानै मा लादों इयो आपेल इयो आंगुर ओमफ्राय इयो जाहैबाय दालिम बादाम ओमफ्राय मा होनो इयो किसमिस थालिर थाइजौ सबखौबो एसे एसे फिथाइ सामथाइखौ होजोबनांगौ आरोना सबखौबो एसे एसे होनानै संनांसै नै एहे दुगैनोसै गथ'आ नै खिजा नै कुकु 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 पापरनियाव दै दौनायाव मा होनो बेयाव दैयाव होनांगौमोन सना फैसा गरसे हर गैलाबा एख' गैयाबा सनाबाबो जायो आरो खिजा दौजाग्राया गेलेगासिनो दाननायखौलाय मानो खुलिलायनांगौ जाखो बे माबाखौ फैसा गरसे बायावनो दौगोन आरोना इयावनो सब होजोबखादों रुम सिङावसो खालामनांगौ ओंखायनो रुम सिङाव गाबा सना गाबा नै कान्दुरा जादो गथ'आ कान्दुरा ओमफ्राय लोगोफोर नै गथ'आ जि गाबदों आरोना माने गरमथार आरो न' सिङावसो खालामदों नालाय माने रुम सिङाव खालामनांगौ होननायखाय रुम सिङाव खालामदों बेनिखायनो गरमजों सह्य हायाखै आरोना ओमफ्राय
बे अन्नप्रसन माबाखौ एबारसो फार्स्ट टाइम जोंहा न'खराव खालामनाय जादों आरोना ओमफ्राय आं बे एबारसो फार्स्ट टाइम नुबाय नै ओमफ्राय नेमफोरखौ एसे खेबना लाबाय आरो आङो गिबियावनो हा दांहोदों गथ'खौ ओमफ्राय माइरं ओमफ्राय बहि कलम बिदिनो फैसा गासिखौबो एसे एसे दांहोजोबदों आरोना ओमफ्राय जाहोनायाबो मोनसेल' जाहोनाय जाबाय माने पायकखौल' संनाय जाबाय आरो इयावनो गासैबो फिथाइ सामथाइफोरखौ सब एसे एसे होजोबनानै मोनसेल' संबाय आरो जिहेतु इयो जेबो जानो रोङा नालाय ओंखायनो बेखौनो एसे एसे जाहोना नेमनि खालामबाय आरोना जोङो एसे गुसु खालामो जों दौसिगोन नै एसे गुसु खालाम जि रागा जोंखाबाय दे हामोन बेनि एबारसो गोथाव मोनगोन नांखागैनो आखाया गोदै मोनबाय दैखौबो एसे दौदो सामुस नांबावगौमोन खोमा ना नाङा दिनैनिफ्राय मोनजासिगोन गथ'आ नै थिंजाय ओंखाम संगासिनो ओंखाम संग्राफोरा ओमफ्राय जायगाया बिराद फिसा आरोना नै इखिनियाल'खा सिलायानो ओमफ्राय नै खिजा लामा जाहैखाबाय एकदम ओमफ्राय नै न'खरसे बेलेगलाय आरो ओमफ्राय जि थोन थोनखा बिदि जायगायाव थानो खस्थ'थार जाहैहाय ओमफ्राय सान्दुङा दा एसे दोमैबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नै गासिबो ओंखाम जागासिनो आरोना गासिबो न'नि गोजा बेयाव थानाया सोरबा बिजावजालि बिबोनांफोर आरोना आंनि ओमफ्राय बिनानाव फंबायबो दङ ओमफ्राय ओरैबायदि गरम गिसिब सिबैसो जागासिनो आरोना बेनिफ्राय नै आंबो दसे जिरायबाय गरमजोंनो फेन लाबाबो फेना खामानि होआखै आरोना लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ आरोबाव गोलाव खालामनो हानाय नंला एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय